अमा आदार संदों। फन्द्र'थामोन ना? नों मालाय थानायखौ सिङाव मासे ओंखारबावासै ओंखारनो रोंला बियो सिङाव हाबबाय मिनि मिनि मिनि
नासयलांसिनलायो Erfai bunda Erfai Con hafaबाय जानो फैदो बेयाव थाबावनो बे ख्रेम बानायो सिङाव हाबलांजोब्बाय मोनसेया होनदों Erfai मिनि फै बुन्दा फै मिनि फैदो फै खर' गिदिर फै जाम्बा खर' गिदिर मिनि नो मन बेयावसो ओंखारजोबसिगोन गोदोसो जायोमोन मावजिखौ दोनामोन सिङाव जा मोजां हानानै थायो मासे मोनायावबो बिसिनायाव गाखोलायग्रा जाबाय आंसो गाहरजोबदों बिसिनायाव गाखोहैफिनबावदोंना सोरांसि मासेया सिखारलायबावा ओरै नैबे बुन्दाया बारा गिया बैसोर एसे गिबावसो होनायानो बे दस्रा लागनिखौ होखाला बेयो गामिनिखायसो होदों बेखौबो फालुआनाबो ओरै थांदों दा फालुआना हरिनिखौ मैया गाव रायलायहैदों फालुआना रायलायहैजोब्बाय दा फालुआना आयौ निसिन जायो गाद्रा गुद्रा दोनबोनो होजोबा बेखौ जोंनालाय बे लासावल' एसेल'सो थाबोयो फालुआना गाबोननिफ्राय हाबला औ बिसोरो गाबोननिफ्राय हाबला गाबोननिफ्राय लांफैनायदोंना गाबोननिफ्राय मावला बिसोरो आयौ एवनो थिनखाबायब्रा मानो फानलु गैया जाखो दाउ नै खोलाबावो गोदाव सोराव खालि बासा जाखांबाय फाग्लाजों दङ जोंनाव दङ मेला फानलु दंबावो मा फानलु उन्दैखौ जायो दसे सावनानै ओंखाम लांनानै मासेया हनै ओरैसो ओंखारनाय मिस्थ्रिया फन हरनानै सोंहरबावदोंसो दंफां लाबोबायदां नंदोंदां मानसिया लाबोआखै मोजाङानो गैया होननानै दिनै लाबोनो नागिरदों दा लाबोबा फानहरगोन आं होननानै बुंदों फैसिगौमोनदां मानसिया दामा आं दंफां जाबाथाय रायज्लायहरसै रा मिनि फैजोब ओरै फैजोब मिनि
बै मावजि फारामफोर मिनि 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 खाजालायलै मिनि मिनि देत बुन्दा बोराय बाब नोंना मोखाङा बन हाफाबायदि जाथारबायलै बे दलद दांजाबावसो मिनि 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 बोरो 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 मोखाङा बोरो नै नायनो नायनो बोरो बोरो मिनि दिं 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 मिनि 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 हिदो हिदो मिनि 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 उइदोंबा जानजियाव खेबजानो नागिरदों आयौ बे जामबि ओरैनो हासार गोनांखाय जादोंमोन हौरैना गोरानसिनखा हायाबो दालाय गोरलैयाव एसे गावज्रुखा होमबाबो ओमफ्राय देरबाथाय जालांबाय बियो आरो जाबावबायगोन मासेल' जादों माथो मासेल' गोदाना दानोबा बेरायनाय नुवाखै नों मिनि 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 बुन्दा बोराय बुन्दा बोराय रै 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 बिमानाव दोन नोंसोर बिमानाव दोन नङा नङाथ' बे बेयाव बुलाय थांगौ बुलाय थांगौ मा मिनि नै मिनि जम्बा
पास थाखा मोनगोन दा दिनै मिथिला